जेब्ला मानसिनि फारि जौगानाय सम जादोंमोन एबा बै समाव जेब्ला मानसिया हाग्रायाव थानानैहाय जिउ खांदोंमोन अब्ला सानसेयाव बै समनि मानसिफ्रा 20 किल'मिटार बिथांमोना थाबायनांगौ गोनां जायोमोन। बिथांमोना माखासे जिब जुनारनिफ्राय गावखौ रैखाथि मोननो थाखाय एबा जानाय आदार नागिरनो थाखाय बिथांमोना बेबायदिनो गोजान गोजान लामा हान्थिनांगौ गोनां जायोमोन। बिथांमोननि बेबायदि सानफ्रोमबो 20 किल'मिटार गोजान लामा थाबायनायनि थाखाय एबा बिथांमोननि बै समनि सांग्रांथि एबा एक्टिभ थानायनि थाखाय दिनैहाय मानसि हारिया बेसेबांबा गोजौआवहाय जौगानायाव फैबाय। मानसि हारिनि मेलेमा डेभेलप जाबोबाय, गोबां जौगाबोबाय मानसिनि मेलेमा। नोंथांमोना बेनि फिथाइखौ दा नोंथांमोना गासै बुहुमाव नायोब्ला नुनो मोनो दिनै मानसिया बेसेबां जौगानायनि लामायाव फैखो। बेनिखायनो नोंथांमोनाबो थाबायनायखौ सर' खालाम, गुसुं गुसुं एबा माबा मोनसे खाथि लामा थांनायाव नोंथांमोना थाबायनानै थां, जाहाथे नोंथांमोननि मेलेम आरो नोंथांमोननि देहाया गोख्रैसिन खामानि मावो। गोनोखोगिरिफोरनि बायदिब्ला मानसिया खमैब्लाबो सप्तासेयावहाय 8 आवार्स एबा 8 घन्टा थाबायनांगौ।